Hello everyone, welcome back to Sia vlog. Jini जोंहा मा खालायनो नागिरदोंमोनलाय? थालिरनि चिप्स जागोन दिनै। मोनथिया बानायला बायनो नागिरदों आरो गोथाव जागोन ना जायाथाय। जों थालिरखौ खायनोसै आरो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो। थ' खायनोसै। बैलाय थालिरा बैखौनो खागोन। ओइलाय थालिरा थालिर हायथाखौसो। जानाय नायनि दिनै माबायदि मार थालिरखौ बांद्राय बुरजा नाङालै वाव औ बेनो जायो मोनसे माबायानो जागोन थालिर हायथानिखौ गोथाव जागोन बेनो थालिर हायथायानो थालिर खामफ्रामबो दंमोन दंनाया बैलाय बिफांफ्रा थालिर खामफ्रामनिखौ जाला दिनै थोबायदांलै बेनो थोसिगोन बोरै देख्लाय थालिर हायथानि फिथाइखौ गोथावबावसो मोनबा गोथाव जाथारो बेखौ होनबा हानानै लायनोसै आरो जोङो हेलिकप्टार नुखादों हेलिकप्टार थाव गैयि नुखादों रावबो गैया जोंना दिनैहाय जों फिसाजो बिमाजों साथामल' दङ ओमफ्राय सानबाय आरो ओरैनो हास्लाय चिप्स बानायनानै जानोसै थालिरनि मालायफ्रा दमासिनि पिकनिक जादोंबा जोंहा ओरैनोसो दं न'आवसो माने उन्दैयाबो गगा मोननाय ना गन्थंआ बिराद र' जादों ओंखायनो थाङासै आरो जों गासिबो फेमिलिना माबायावसो थांजोबदों निज्लागुरियावसो थांजोबदों जोंल' दं न'आव जोंहा न'निनो थाबाय आरो नै हानाय नायनोसै मारै हायोथाय ओरै हायो ना मारै हायोथाय बिदिनो हायोदां आं बानाया गैया आंहा बानायनो मोनासै नै मामियानो थाया बेरायनोसो लेंगासिनो दङ बेरायग्रो थां गैया बेहा बानायनो मोनासै आं बानायनो थिनदोंमोन बेखौ जायासै बियो बानायनो मोनासै मानो होनबा नानियानो थायासै नालाय नानिया बेरायनो लेंगासिनो एसे लोमजादोंमोन नालाय ओंखायनो गैया बेखौ बानायहोनो नागिरदोंमोन आङो रोङाबाबो आंनो बानायसै आरोना नायबानो जाबाय आंनि बानायनायखौ जाबाबो जायाबाबो नायबानो जाबाय बानायनायनोसै आंनो मारै बानायो स' आं थालिर लायफिननि आरोना हानाया जायाखैमोन जों रोङामोन ना मारै हायो एसे पिस हानोसै आलु बायदिनो आं लायफिननि लस जाबाय माखासेया थाइथामसो आदानि जाबाय एबार आं बानायनोसै ना एक्सपार्टआ नायबाय थाबानो जाबाय नैबावनो दानखानोसै थाइथाम थाइनै थाइसे नांबावगोन थाइनै थाइब्रैयानो जाबाय खागबाय एबार हायफिनसै आं मोजाङै हाफिनसै आरोना मोजाङै हानि मा जाखो बोराबखौ जाथारदों थां खाथियाव थां बादों बियो मामि फाम गोनां हरै स' हाजेनसै आरोना आङो मारै हायोथाय जाबानो जाबाय जाजाबानो जायो गोथावल' जानांगौ दानिया हानोसै आरो माबाखौ लेबखांजोब्बायना बिगुरखौ एबार दानिया हानोसै आरो पिसनो नै बिदिनो हानोसै पिस गोथाव जायो एसे मिजि हानोसै आरो नङाबा माबायोना गथाद्रायबा मोनद'नो नागिरा चिप्ससो नालाय फिसा हानोसै आरो थ' लोगोफोर आं हाखांबाय आरोना आं देखायनि माबायदि हादों फिसा पिस हाबाय आरोना जामारालै बिसिफोर गैयाबा माथो हिन्जावफोर गैयाबाथ' नै बिराद खस्थ' जायो हौवाफ्रा मावनो माथो
जों बारा मावदावाना ओंखायनो एसे बोरैबा मोनो आरोना नायनो हागोन जाजेनबाय आंना नै इलाय आं फिसा फिसा पिस हादों आरोना फिसा फिसा पिस हादों दा आङो बेखौ एवगोन आरोना मिगि मस्ला थिगि मस्ला लाफाजोबखादों आङो मस्ला मस्लि होफबजोबसै एवनोसै आरोना सियाखौ नायनो हागोन नै सिया सुन्दुरि जाथारदों गाबखौबो जाथारदों मानो होनबा लोमजादोंना सिया गगा मोनदों सियानि गस्ला गोदाना नै जा साइस नुदों गस्ला गोदानजों बेलुन लुन गस्लाजों सिया फै ओंखारनोनो ओंखार मामि मा जादों नों सिया सुन्दुरि गस्लायाबो बेलुन लुननो दादु दा आङो फार्स्टआवनो माबाखौ बानायना लाखानाय आरोना संख्रि एसे होनानै लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय आङो हालदै होनसै आरो दा बेखौ गलायनांगौ आरो कालारबो जागोन ओमफ्राय टेस्टबो जागोन ना माबा जागोन मस्लाबो लाबोखादों मिगि मस्ला नाथाय बेखौ होफानांगौ आरोना आं इउटुबाव नायदोंमोन दस्रानाव मारै खालामो दिनै वाइफआबो सोलाबा जाहैबायना ओंखायनो आंनो बानायलाबायनोसै आरोना नै इउटुबाव नायब्रबदोंमोन आङो दासो एसे नांबावगोन हालदैया इउटुबाव नायनानैसो बानायबाय आरोना आङो आंनो इउटुबाव हगारखागोन आरो आङो इउटुबावनो नायनानै बानायबावबाय डेन्जार दानि आङो बाव एसे फुनसै आरोना एसे फुनसै कालार जानायनि टेस्ट जानायनि एसे फुनसै आंना एसे लावद्राय जादों अरजाला थेवबो स' आंना जाबाय आरो आं फुननानै लाग्रोजोबखाबाय बानायनानै लाखाजोब्बाय आङो फुननानै रेडि खालामजोबखाबाय आरो खालि एवनांसिगौल' एवनायनि सिगां आङो अर लगायनानै लाग्रोबावनांसिगोन मानो होनबा जोंना गेस गैयाना गेस जोबनानै दङ नोंसोर जाग्राल' जालाय मावजि औ नै नोंसोर जाग्राल' जा दिनै आं बानायगोन ना होमबा अर लगायनानै लागोन आङो ओमफ्राय एवनोसै आरो मिगि मस्ला एरिबो दङ बेखौबो होफागोन गोथाव जानायनि टेस्ट जानायनि होमबा नायबाय थादो भिडिअखौ नायनो हागोन आं अरखौ लगायखांबाय दा आङो सारायखौ जानसै आरोना सारायाव नै एसे दै थायो नालाय ओंखायनो सारायनि नैबे दैखौ रानहोग्रोसै नायनो हागोन आरो नै जोंनि बे माबाया साराया खयला एवग्रासो नायदो बिसिबां गोसोम जोंहा गरिब ना बायनोबो हाया जाहैबाय एकदम खयला गोदाय खयला एवग्रामोन बियो साराया ओंखायनो गोसोमजोब खयला एवोमोन बावनो जोंना फालासो बिनिफ्राय फानहरोमोन खयलाखौ एवै दा आं मिगि मस्लाखौ होनसै आरो मिगि मस्लाखौ एसे सारसनसै आरो बेयाव साराय दुंगौ मानि बानायना लाखानोसै जोंना मामि सियाबो मावफादों मामि सियाबो हनै मिगि मस्ला होनो नागिरखो ना माखो सारायाबो दुंबाय आं दा थावखौ होनानै लानि आरो थावखौ एसे सामायनो होनांगोन सामायनोथ' होना बेखौ एसे बुरजा होनांगोनदां मानो होनबा बाव एवखामनांगोनसो नालाय रोंलायलाङालै स' आङो हरजेनसै दुंनो ना दुङाखैमोनथाय जालालै माथो वाव जाबायथ' मावजि दोनग्रा जायगा लायाखै लाबोलाय नायनो हागोन नै चिप्स नुखाबायलै माइरि ओइ जाजेनबाय आच्छा नैयाव दोनसै जाजेनबाय नै माथो वाव नोमारगौ बै दखानाव मोनसे फानलु गोरान होफालायग्राया बे मेथाइया बेबायदिनोथ' बिदिनो एवोदां गोथाव जाबायदांलै आन्दासावथ' र' दा टेस्ट खालामबासो मिथिबावगोन आंबो दानो खालामा दा एसे खालामगोन नायनि थावो ना थावा आं बानायनाया बा थालिरनिबो प्रब्लेम जानो हागौ बियो थालिरजोंबा थावो ना थावा ओंखायनो दिनै बानायनायनानै जानो सानथारदोंमोन आरोना बिदिनो बेनाना चिप्स खोनाबाय थायो नालाय ओंखायनो दिनै बेनाना चिप्स जाथारगोन ओंखायनो बानायनानै जाथारबाय आंबाबो बेखौ बानायनो थिनदोंमोन बेथ' सोलाबासै नालाय ओंखायनो आंनो बानायनानै जाथारसै होननानै दा बानायदों ओंखायनो र' दानो मोनजाया लास्टआवसो मोनजागोन दानो मोनजाया र' दानो दासाखिथ'ब्रा बिफैबावो नै दानो मोनजाया जाबाय फसरोब्रा नुवाखै नामा मा रोङिफोर बायदि बुङो नुवाखै नोङो
थ' आंना माबाया एवनाया कन्टिनिउ सोलिगासिनो एसे माबानांगौ आरो ना खामफ्राम जासे मा होनो थावा बुरजा होखानाय नालाय बे खामखाया आरो रिफाइनबा साबसिन जागौमोन थेवब्लाबो खामखाया नै आं थावखौ बुरजा होदों नालाय दा एसे गोरा जानाय ख्राव जानाय मोनजानांगोन ना आं ओंखायनो होमबासोथ' चिप्सनि नामाव गोग्लैगोन दा ओंखायनो बेखौ आङो एसे गोबाव दोनदों आरो दा डाइरेक्ट मोनखांबा देखायनोसै आङो जानायखौ गोथाव जानोसै थ' फाइनालि आङो एवखांबाय आरो ना खस्थ' मस्थ' एवखांबाय दा देखायनि आङो माबायदि जाखो ओमफ्राय बिसोरखौबो टेस्ट खालामनाय नायसै जानायाखै ना दहायनो जानो बिदोंमोन एबार आं बिसोरखौ जानो नायनोसै आरो ना एकदम रियेलखौ खिथागोन आङो गोथाव जामारदों ना जामाराखै माबायदि मोनजामारदों ओमफ्राय टेस्टआ माबायदि मार आंबो जायाखै दाबो आंबो जानाय नायनानैथ' एसे गोथाव नुबाय बाराबो गोथाव नुवाखै एसे गोथाव नुबाय आरो दा आङो जाहोनायनोसै ओमफ्राय खिथानोसै आरो ना आं देखायगोरनि बेनि सिगां बिसोरखौ जाहोहैनायनि सिगां आङो देखायगोरनि माबायदि जाखो दा नायनो नायनो हागोन नै अबा एसे खामबायमोन मानो होनबा हास्लाबाखै बारा एवदावामोन ना एक्सपिरियेन्स गैया ओंखायनो ओमफ्राय मेगि मस्ला एसे सारसोबाय आरो ना आङो टेस्ट मोनजासिननायनि नै नायनो हागोन नै दाथ' माबायदि जाखो बरिया जाबाय दा आङो बिसोरखौ टेस्ट खालामहैनो नायनोसै आरो ना नै लांनि मावजे जाबाय जानाय नायदो फै टेस्ट खालामनायलाय माबायदि जाखो आंबो जानाय नायनोसै माबायदि जाखोथाय टेस्टआ सोंबासो मिन्थिसिगोन आंबो जानायबासो टाडा मा खालामगासिनो नोंसोरलाय नालाय टेस्ट खालामनायलाय माबायदि जाखो जानाय नायलाय गोथाव थ' जाबाय आरो ना जोंना टेस्टि जादों दिनैहाय हासबेन्डआ बानायनानै जाहोबाय आरो नै एसे ख्राव जादों बांद्रायबो ख्राव जाजोबस्लाबासै रिफाइनबा साबसिन जागौमोन नाथाय थेवब्लाबो गोथाव जादोंथ' गावखौनो प्राउड मोनलायलायबावबाय आं मामि नों जानाय नाया सना आलु मोनदां 1 पिस आं मोनदो नोंबो आं मोनदो सना फुलानसो जाहोबाय आं मोनदो गोथावनो गोथाव मारथ' थगायाखै आंथ' गोथाव मोनदों गाव बानायनायखायसो गोथाव मोनखो ना माखो थेंक इउ जानायनि थाखाय गोथाव मारथ' सोंबाय थालाय गाव बानायनायखाय नोंसोरबो बानायनानै जानो हागोन गोथावानो जादों बेखौ बानायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय जायासैना बेयो जों सोलाबासै ओंखायनो आंनो बानायनांबाय आरो गेसबो गैयाना जोंना बिराद प्रब्लेम जायो अरावनो बानायबाय थेवबो उखुन्दै हाबनानै जाला मेगन आंना स' दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरो ना थालिरखौ बानायनानै जामार नायबाय गोथाव मोनमारदोंनो नै गोथाव जादोंनो आंबो गोथाव मोनदों गाव बानायनाय नालाय गोथाव जाखागोनानो नोंसोरबो जानाय आरो ना जानायबासो मोनथिगोन आरो गोथाव ना गोथाव नङा दाथ' जेन'बा आंनि भिडिअ नायनानै हमनो हानाय नङा साइज नुबाबो बबेबा बुस्थुआ थावाना नाथाय जोंना साइज गैया होनजाबाय जिखुनु गोथाव आरो ना गोथाव जादों नोंसोरबो बानायनानै जा लोगोफोर गोथाव मोनदों ओंखामजोंसो जालायबावसैनो बेहा ओंखाम लाबो देरखालायबावबाय ओंखामजोंसो जालायबावसै आंना माबा गोथाव बुस्थु मोनबाथाय बिदिनो ओंखामजोंसो जायो बिराद खस्थ' खालामदों आरो ना आङो दिनै बिदिनो आंथ' बारा बानायफेरा नालाय बेखौसो बानायनो नागिरखादोंमोन ओमफ्राय बेहा सोलाबासैना बानायनो मेहनत खालामदों बेस्रा ओंखायनो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो आरो चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना थेंक इउ होमबा जोबजासिम नायनायनि थाखाय